दिनै समानै नायगोन होनना बुंदों समानै बिजिरगोन होनना बुंदों जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना UPPL दोलोखौ दादों समायखिरा लानानै बुङो दि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन जायखिजाया सुबुंफोरनो आंनो मावनो होनाय खामानिखौहाय आङो निष्ठा लाखिनानै गोसो गोथारै मावनानै होगोन नायलांदो रायजोफोर बिथाङा समायखिरा लादोंमोन दिनै मा बुंखो बिथांनिफ्राय दिनै बिदि बुंनाया बेसेबां गनायथावना जादों बा जायाखै आं बिजिरा रायजोआ नोंथांमोननि सायाव आं बेखौ हगारनानै होबाय मा बुंनायमोन बेखौबो नोंथांमोना अलरेडि गोबाङानो नुबाय बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो सांग्रां जानायनि सम मेगन मोसेबनानै मेगन खाथेनानैहाय थोंजोङै रावखौबो दा फोथाय रायजो आन्दोआव मा सिखोमानानै दं जों बेखौ रावबो मोनथिया बारा बुंनो सानाखै थोंजोङै जोंनि दिनैनि भिडिअनि सायावहाय सावरायलांनोसै स' आसा खालामदों नोंथांमोना आंजों भिडिअहाय जोबजासिम थागोन समायखिरा लानानै बुङोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन आं आसाम रायजोनि सासे फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिरा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बादियै गासिबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन आं मुस्ति उरखावग्रा ब्रह्मआ अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै खोनाबाय थादोंमोन बहुत गोबां मानसि खुगानिफ्राय खोनानो मोनदों आरो बिदिनो गोदो गोदायनि लिडारफोरा दैदेनगिरिफ्रा बेबायदि बुंनायखौहाय बिदि नंमारगौना होननानै सानखांनानै फैदोंमोन ओमफ्राय जोंहा BPFनि हाग्रा महिलारि सार बिथाङा गोबांथार बाथ्रा बिथांनि फारसे सम सम मिडियानि सोंनायलाय बिथाङा बेखौ रायखाङो आरो दाख्लै बावैसो जिहेतु उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं हाबाफारि लाबाय थानाय समाव जोंहाय बिथांजों मेडिया बाइटनि गेजेरजोंहाय सोंथि खालामनायखौ खोनानो मोन्दोंमोन UG ब्रह्म बिथांनि बागै दा UG ब्रह्म बिथाङा थारैनो हारि सोखावनाय बा सोरखौबा मोनसा मोनसि हिंसा हिंसि बिदि साननाय बिथांनि गोसोआव दंमारो दिनै बेखौ आङो मानो थाखाय दंमारो होनना बुंदों दा जाहोनानो बेयो जोबोद स्पष्ट नोंथांमोना हयथ' गोबाङा नुबाय उफ्रा बिसायख'थिनि जितु बिथांमोननि प्रग्रामाव बिथाङा माइकआव अपेनै स्पष्टयै बिथाङा बुङो जे सोरबा कंग्रेसनि मानसि सोरबा आमुक थामुकनि मानसिफोरनोहाय बा BPFनि मानसिफोरनो अरुणोदयखौ होआ दा बे खोथाया दिनैनिल' बाथ्रा नङा सिगांबो आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन सालबारियावहाय जेब्ला BPFनि बिदिनो गोबां मिथिं जायो बेवहाय खोनानो मोन्दोंमोन खाम्फा बरग'यारि बिथाङा खुद मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन जे गोबांथार रायजो फैबावगौमोन फैनो दंबावोमोन नाथाय बिथांमोना बिदिनो बायदिसिना रासन कार्ड दानना होगोन मोननाय नङा माबा माबि मोननाय नङा बेफोरनिफ्राय बन्चित जानांगोन न' मोननाय नङा आरि मोननाय नङा होननानैहाय मानसिफोरखौहाय होबथाना लाखियो दिनै फैयै फैयै दिनै बे आरो फिन खनसे प्रमान जाबावबाय जे बिथाङा अरुणोदयखौहाय थोंजोङैनो बुंदों BPFनि मानसि बा सोरबा कंग्रेसनि बिथांमोना मोननाय नङा बा होनाय जानाय नङा जिहेतु बेवहाय सिलेक्शन बर्डआव गावसोर थागोन UPPLनि बा BJPनि मानसि थागोन बेनिखायनो स्पष्टनो जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामब्लाबो बेखौ मोननो हानाय नङा आं बेखौसो बुंनो लुगैदों बे साधारन रायजो राजाफोरा सोरखौ अनसायो सोरखौ अनसाया बिथांमोना मोनसे भारतनि संबिधान मथे जितु जोंनि गणतान्त्रिक अधिकार बेनि हिसाबैसो ना सोलिगोन ना बिथांनि बुंनाय बायदि बिथांनि सिगि सिग' खालामनायखौहाय गिनानै दिनै गावनि जे मोन्थायखौहाय गलाम बायदि सिरि सिरियै बेबायदि खोनासंनानै बिथांमोननि बुंनाय थिननायलाय बेबायदि मावनांसिगौ दिनै जोङो भारतआ उदांस्रि जानाया दिनै खै बोसोर जाबोखो दिनैसिमबो जोंनि माखासे दैदेनगिरिनि मेलेमावहाय बेफोरबायदि जुदि जिनिरा दङब्ला बे थारैनो जोबोद लासिंसिं मुगैथावना बाथ्रा आरो सासे गोरों रोंखा राखा होनानै सिनायजानाय व्यक्ति सासे मोनसे गोजौ पदआव जिरायना थानाय सासे व्यक्ति सासे ग्रेट पलिटिशियान सासे सोमावसारगिरि बिथाङानो जुदि बेफोरबायदि खुगायाव बेबायदि राव लाबोयोब्ला बे बेसेबां एक्सेप्टेबल रायजोफोर आङो भिडिअखौ जोबोद गोलाव खालामनो होननानै सानाखै नोंथांमोननो आङो बिथांनि बुंनायखौनो थोंजोङै मा बुंदों बिथाङा नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोयोबा थारैनो गोसोआवहाय रागा जोंखांनाय फैगोन जिहेतु बिथाङा बिथांनो सोर बे अधिकारखौ होखो दिनै संबिधानिक जोङो मोननो गोनां मोन्थायखौहाय दिनै बिथाङा बेबायदि गावनि लाबा लाबनि थाखाय
साधारन सुबुंफोरनि मोन्थायखौहाय सेनानै लानो दिनै समानै नायगोन होनना बुंदों समानै बिजिरगोन होनना बुंदों जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना UPPL दोलोखौ दादों दिनै बिथांमोना बेफोरबायदि उद्देश्य लानानैसो दिनै पार्टिखौ दादोंमोन नामा बिथांमोना थारैनो दिनै पलिटिक्सनि गेजेरजोंहाय गावसोरनि उदैखौ सुफुंनो थाखायसो दिनै बेफोरबायदि पार्टिखौ दादोंमोन दिनै बिथांमोना साधारन रायजो राजानि समस्याखौ सुस्रांनो नागारनानै दिनै बिथांमोना इनाय हिंसा हिंसि दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो दिनै मोन्थायनि बाथ्राखौ दिनै मोन्थायफोरखौहाय सेनानै लानो गणतान्त्रिकआव बयहाबो गाव गावनि मोजां गाज्रिनि गेजेरजोंहाय बिजिरनानै गावनि फसायनाय बायदि बिजाथिनो भटखौ होयो आरो बेनो जोंनि डेम'क्रेसिनि मोनसे समायना मोनसे सिस्टेम जेखौ जों सारायावनो दिनै बयबो बाख्नायोबो नाथाय बेबायदि बेलायाव दुखुनांथाव बाथ्रा बेनो बुंनो गोनाङा जोंनि BTC-आवसो दिनै मानाव गेदेर मन्थ्रि सारानो जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला अब्ला समान मोन्थाया बहा थागोन बेजोंनो जों बुजिनो हायो दिनै बिथांमोननि जुदि दैदेनगिरिनि सान्थौआनो एसेबां थौब्ले अब्ला बिथांखौ फल' खालामग्राफोरा आरो मा साननो हाबावगोन बे जोबोद साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो आङो दिनै सोरखौबा रायनो होनानै बे भिडिअखौ बानायनाय जायाखै नाथाय बिथांनि जे बुंनाय हयथ' बुंफ्लांदोंबो जानांगौ बा बुंनो होनानै बुंथारदों मिथिला नाथाय बिथाङा जे बुंदों बे एक्सेप्टेबल जायाखै आरो बेखौ रावबो गनायनाय नङा दिनैनि दिनाव स' बेसेनोसै जोंथांमोन नोंथांमोना मा सानो नैबे भिडिअनि फारसे प्लिज कमेन्ट खालामहरनानै फोरमायहरनो दाबाव लोगो मोनसै नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय অৰুণোদয় নিদিম কংগ্ৰেছৰ মানুহে ইয়াত অৰুণোদয় পোৱাৰ প্ৰশ্ন নাই BPF-ৰ মানুহকো আমি অৰুণোদয় নিদিম ইয়াত আমি নিদিম BPF-ৰ ইয়াত সূৰ্য কুমাৰ বসুমতাৰী থিয় দিছে BPF নিজেকে হাগ্ৰামা মহিলাৰে এইটো কথা জানে BPF নিজেকে কিন্তু নিজৰ দলৰ মানুহক ধৰি ৰাখিবৰ কাৰণে তেখেতসকলে কেণ্ডিডেট দিছে আমাৰ পলিং বৰ্ড লেভেলত অৰুণোদয় সিলেকশনের কারণে কমিটি হব তার BPF-র মেম্বার না থাকে তার কংগ্রেসের মেম্বার না থাকিব মেম্বার কার থাকিব UPPL-র মেম্বার থাকিব BJP-র মেম্বার থাকিব আর এই কমিটিয়ে বাছনি করে দিয়া এই লিষ্টকে আমার নির্মল কুমার ব্রহ্মই ৰিকমেণ্ড কৰিলে মই এপ্ৰুভ কৰি দিম তেতিয়াহে কিন্তু অৰুণোদয় পাব পাৰিব আপোনালোকে এইকাৰণে অৰুণোদয় যদি লাগে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মক ভোট দিব